আৰু মোৰ লগতে মোৰ ডান্স টিচাৰ দীপিকা মেম আৰু ৰে ছাৰ আৰু মোৰ মা পাপাও বহুত কষ্ট কৰিছিল। যেতিয়া মই DIT লিটিল মাষ্টাৰত গৈছিলোঁ তেতিয়া মই বহুত এক্সাইটেড আছিলোঁ ৰেমো ছাৰ সোণালী মেম মনিৰয় মেমক চাবলৈ কাৰণে তাহাঁতৰ আগত ডান্স কৰিবৰ কাৰণে। আৰু তাৰপিছত মই বেবব ছাৰৰ টিমত আছিলোঁ। তেতিয়া মোৰ ইমান ভাল লাগিলে আৰু বেবব ছাৰে মোক ইমান ধেৰ ফ্লিপছ প্ৰপছৰ লগত ডান্স শিকাব মানে প্ৰপছৰ লগত ডান্স কৰিব শিকালে আৰু মোক ধেৰ ডান্স ষ্টাইল শিকালে। মই তাহাঁতক ক'ব বিচাৰিছোঁ কি কষ্ট কৰি থাকক আৰু কেতিয়াও হাৰ নামানিব। যেতিয়াও আপুনি ৰিজেক্ট হয় তেতিয়াই আপুনি সিলেক্ট হয়। बे माने आबाद मावो बेनिफ्राय DIT लिटिल श'आव लेंदोंमोन आंखौ हारसिंखौ आं हारसिंथ' थांनो हाया आंना लेखा फरा खम जेन थेन गावनि नामखौल' लिरनो हायो एफा गोजानाव आं बम्बाइआव थांनो हाया बुंनानै आं थाङाखिसै बिसोर बुंबाय लेंबाबो फैनो हायाबा माबोरै जानो आं बेखौनो बुंदों आं हारसिं थांनो हाया जुदि लोगोआव थायोबा सोरबा होमबा आं थांनो हागौमोन बिदिनो माबाबाय दा बे थांबाय दा खुदिया देरहाबोबाय रायजोनि आशीर्बादाव राजा रायजोआ जथेस्थ' खस्थ' खालामबाय बेनि थाखाय आं बेनिखायनो रायजोफोरखौ रोजा रोजा साबायखर हरो मानो होनबा एफाग्राब दै बानायावबो रायजोफोरा माने एफा खस्थ' खालामनानै बेखौ भट होनानै देरहासार खालामनानै लाबोनो हाबाय बेनिखायनो आं रायजोफोरखौ आखाइ खबनानै माने रोजा रोजा खुलुमहरो बेखौनो बुंनानै आं आंनि माबा बुंनो बे जाहैबाय माने बिनि गुरु भेबब सारनि माबायाव बे माने एसे बिदि खालामनो हादों आरो मानसिया गिया जिखुनु बारनो होबा बे साहस खालामनानै जेसेबां गोथौबाबो बारनो हायो जुदि मास्टारा साहस होयोबा बेनिखायनो बे माने जिखुनु खामानियाव बे डान्सनि खामानियाव बारायलांगासिनो दं सिमांथ' दं दा बेसेबां मा भबिष्यतखौथ' खिन्थानो हाया जेसेबां हायो बेसेबां लांबाय थासिगोन आरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आं नबजितनि बिमा जानानै दिनै आं माने आं मा होनगोन बुंनोनो राव गैया बायदि जादों माने जिबायदि जोंनि आसामाव दैबानाजों थाब्लाबो जोंनि बर' हारि जाथों अन्य हारि जाथों आंनि फिसाला नबजितखौ DIT लिटिल मास्टारनिफ्राय गावनि गोसोनि मबाइलनि नाम्बारजों थुसननानैबाबो दिनै नबजितखौ आशीर्बाद होनानै भट होनानै आसामनि बा बर'नि बा मालाय जिखुनु माबानि बाबो बेखौ जिखायनानै जोंनि आसामनि मुंदांखा खालामना लाबोबाय बेनि थाखायनो आं दिनै माने बुंनो गोनां भाषा जेबो गैया जाबाय आरो ओंखायनो बहुत मोजां मोनदों।